Hai लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय बयनिसिमबो गोसो गोरबोसिंनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरबाय आसा खालामो गासिबो मोजाङै दङ लोगोफोर आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रो ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम स' गुदुं खबर लोगोफोर फेसबुक इउटुब बिराद गुदुं खबर फैबाय थादों आरोना जोंनि बर'नि गेजेराव सोरबा पार्टिया सोरखौबा दामनाय सोरबा पार्टिया सोरखौबा बुंनाय रायनाय माबा माबि बिदि बहुद गोबां आरो सोरबा खोमोआव गुलि गावजानाय सोरबा गुलि गावनाय सोरबा गारि एक्सिडेन्ट जानाय एकदम माने मोजांबो गाज्रिबो माने निउस फैदों बेनिनो आं मोनसे निउस मोननै निउस खोनानानै बोरैबा मोनदों आरोना मैया सासे जोंनि आब' सासे माने गारि एक्सिडेन्ट जानानै थैदों फेसबुक नायब्लानो बिथांनिल' सावगारि नुबाय थादों आं नुनानै जोबोद दुखु मोनदों बिथांनि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों आं जायगा मोनथों बेखौनो आं इसोरनि सेराव आरज गाबो जोबोद बोरैबा मोनदों आरोना लोगोफोर एकदम फेसबुकाव नुनानै ओमफ्राय लोगोफोर मोनसे जाथाय आरो जोंनि बर'नि गेजेराव सोलिबाय थादों आं नुबाय थादों बेखौ आङो भिडिअ खालामगोन होननानै भाबिबाय थादों ओमफ्राय मैया सासे इउटुबारा मोजां बेनि बागै बुंना होदों आरो आं जोबोर मोजां मोनदों बिथाङा माबोरै बुंदों नोंथांमोना थांनानै नायनो हागोन बिथांनि चेनेलखौ आं गाहायाव होगोन नोंथांमोना थांनानै नायनो हागोन बिथांनि चेनेल मुङा जाबाय गुमा फाग्ला स' नोंथांमोना थांनानै नायथां बिथाङा जोबोर मोजां बुजायना होदों बिनि बुंनायखौ आं मोजां मोनदों आं जा सानदों माने मिलायदों आरोना स' आं बाराखौ फोरमायलायला नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय बिथाङा मोजाङैनो फोरमायदों आरोना मानोना बे मोनसे अन्धबिसास एक्सुवेलि ना बै माने आं मा बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोना सोरबा अन्थाइनि दै लोंनानै बेमार हामनाय बै जाथाय मोनसे माने जोंनि गेजेराव सोरबा सासेल' मोननायब्ला सोरबा सासेल' मोननानै बाय मोजां गेरेन्टि होनायबा माने बारे जाबाय थादों माने डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट मोनसे सासेनिफ्राय सासे ओंखारलांबाय थादों बिदि माने बिदिथ' जाथावथारा भगबाना होनब्ला जोंनि बर'नि गेजेरावल' होदों नामा होमबा बेखौ एक्सुवेलि बेलेग जातिनि गेजेराव होआखै नामा बे मोनसे आंनि गोसोआव कुइसन फैयो आरोना जोंनि बर'नि गेजेरावल' होदों नामा अन्धबिसास एक्सुवेलि बियो माने खोमसि फोथायनाय बायदि मोनसे बिजनेस बायदि जाना दं आंनि साननाय आरोना गाज्रि मोना रावनिबो गोसोखौ दुखु होनो फोरमायाखै बे भिडिअखौ बानायाखै आं जास्ट आंनि गोसोआव साननायखौ फोरमायदों आरोना रायजोफोर नोंथांमोना मोजां मोनदों गाज्रि मोनदों कमेन्ट खालामना हो आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कमेन्ट हरनो हागोन स' बियो माने बिजनेस बायदि जादों आरोना मानोना दाबसेनिफ्राय दाबसे बेबो माने भगबान सिबिग्रा होननानै बुङो आरोना माने थायो फुजिग्रा सोरबाफोर बिदि जोंफोरबायदि सादा सिदा मानसि मोननाय नङा सोरबाफोर भगबानखौ सिबिबाय थाग्राफोरा मोननाय नाम माने आङो सानदों आरोना बेयाव सोरबाफोर गरा दं नामा बिनि दैदेननायाव बेफोरबायदि जाबाय थादों नामा आं माने बेबायदि सानदों आरोना मानोना डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट सासेनिफ्राय सासे अन्थाइ मोननाय ओंखारबाय थादों बबेबा पाहाराव अन्थाइ मोननाय बबेबा अन्थाइनि दै लोंनाय माबा साम'नि दै लोंनाय गोबां मा बुंनो नोंथांमोना ओरै भिडिअखौ नाय आङो गाहायाव होदो बिथाङा मोजां बुजायदों आं मोजां बुजायलायला नोंथांमोना बिनि भिडिअखौ नायबानो मोजां बुजि मोनगोन आं जोबोद मोजां मोनदों बिथांनि फोरमायनायखौ बिथाङा बुजायनायखौ आरोना नोंथांमोना नायनानै एसे सेयार खालामना हो बिथांनिखौबो आंनिखौबो सेयार खालामना हो मानोना एक्सुवेलि बाथ्राया बेनो जे सोरबा लोमजानानै थादोंमोन मुलि जाबाय थादों डाक्टारनाव नायबाय थादों माने इमिडियेटलि हामाखै आरोना मुलि जानाय लोगो लोगो हामाखै मुलिनि माबाया थारमाने लाखै थारमाने बेरामा हामबोबाय थादों सिङाव बेयो मोजां मोनथियाखै आरोना दा थाङै जाबाय थादों डक्टराव नायबाय थादों दा नै अन्थाइनि दै लोंनाय समाव माने बिथाङा एकदम कारा मोजां जाथारनाय मोनबाय आरोना दा बे अन्थाइनि दैयासो खामानिखौ ना बै मुलियासो खामानिखौ एक्सुवेलि आंनि बायदिब्ला बै मुलियासो खामानि होदों गोबां नायबोबाय थादों नालाय डाक्टरनाव बिजि लालाय बहाबा मुलि जालाय नङा होमबा डक्टराथ' मुलि होबाय थादों बे माने थाबैनो हामाखै किसु मुलिफोरा थारमाने लाखैसो हामलांगोन होननाय मोनसे बाथ्रा दङथ' लोगो किसुमाना हामा लाखैसो हामलाङो बेमारफोरा स' आंनि बायदिब्ला बे खोमसि फोथायनायनिफ्राय गोजान जानांगौ मोजाङै बेमारफोर जादों माबाफोर जादों मोजां डक्टरनाव दिन्थि जेबो जाया मोजां जुदि डक्टरनि मुलिया नाङोब्ला हामथारगोन जुदि अन्थाइनि मुलिजोंनो हामथारनो गोसोब्ला डक्टराव खिथिखानाङा नायजाखानाङा दा सोरबाफोर जुदि नोंथांमोना जानो होनना सानदोंब्ला अन्थाइनि दै लोंनो होनना सानदोंब्ला लोमजानाय मोनदोंब्ला डक्टरनि जाखानाङा थांनानै ट्राय नायथां अन्थाइनि मुलिजों हामा बेमारा डक्टरनाव दिन्थिग्रोनाङा बेयाव थांग्रोखा होमबाना प्रमानखौ मोनगोन
बिदि नङा जे आं डक्टरनाव दिन्थिदोंमोन आमुक आमुकाव बहुत गोबां जायगायाव दिन्थिबाय मुलि जादों हामाखै नैयाव दा लोंनानै जाना फैदों बेबायदि निउसखौ नाङा आंनि थाखाय आरो नाङा नोंथाङा बेमार जाजेनदोंब्ला सोरबाफोर बेमार जाजेनदोंब्ला डाइरेक्ट थांनानै फोरमान लानो लुगैदोंबा लायथां आंनि बायदिब्ला बिदिसो आरोना दा मा बुंनो दा भिडिअखौ नाय बिथाङा बहुत मोजां बुजायदों आरोना स' बेनोमोन दिनैनि भिडिअ लोगोफोर बाय बाय थेंक इउ स' माच जोबजासिम नायनायनि थाखाय